खन्थाइनि मुं नङा जिउआ बेसेन गैयै। नङा जिउआ बेसेन गैयै, दा खालाम जिउखौ आद्रि। बियो नोंनि आगोमा, मोना नों जिउखौ खोमाना गोजोनखौ। बुहुमनि बिखायाव जोनोम मोननाय थान्दै नोंबो सासे गिरिनि। बिबान दं नोंहाबो गोजोनै दाफुंलांनो गावनि मिजिं इयुन जोलैनि। साफ्रोम जिउ दा खालाम आद्रि, बियो नोंनि बेसेन गोसासिन जिराद, गिरिनि दान नोंनि मावनां हाबानि। बेखायनो दा खालाम नों जिउखौ आसखान्दा, मोना नों गोजोन बिदि खालामना थालांगोनसो नोंहा जोनोमनि सुख'हायै दाहा नोंनि इनाय मावनायनि। बेखायनो गालां दिन्थिलां गोरलै बिथ'राइनि थाखै नोंनि गोजोना गान दं बेयावसो नोंनि गोजोना। नोंनि जोबलांनायनि उनावबो थै रोङै अमर जिउ रायखांजागोन नों फैगोन इयुन जोलैजों। बेखायनो दा सान जिउखौ बेसेन गैयै। एसेनोसै।